गेरेन्टेड नंगौना नङा बाइकखौ सलायथिंबाय थादो ना बै गामि खाथिनि माबा मोनबारुनि फिसाजो बयनिख्रुइबो महर गोसासिनानै गोसोथोबाय नंगौना नङा बाइक गोदान मोनबाय KTM साबसिन गामिनि सिख्लायानो नोंनि क्लासमेटआनो गोसोथोखाबाय नोंखौ कारण ना गासिखौबो होनाखै दे गासिखौबो होनाखै इयाव सासेबो गैयाबो जानो हागौ बुंदों आरो आं बेबायदि बुंनायखौ ना कारण सिख्लाफ्राबो बेवहायनो गोसोथोनायाव बाइक थानांगौ मालायफोर बायदि बै सोमखोरमोन बायदि ओरै गिदिंथिंबाय थानांगौ नामलागाव थांनांगौ मोना सुइमिं पुल लामा दं इयाव दुगैहैनांगौ दारागावआव थांनांगौ सखियाव थांनांगौ ना बेनिफ्राय माबायाव फोथाराव ओरै माबा बनानै दारा बनानै लोंनानै गान्जा सोबनानै मोसानांगौ सिख्लाफ्रा फेनानै दाखालि नुदों आङो दाखालि नुदों सिख्लाफोर अन्थाव बाथाव मालाबा दुखु नाङो माबा गान्जा सोबनाय ना मानाय फेनानै ओरैजाय खानाय दे नोंजों चांपं चा पुं पां पां पुं चा आरो सोरनि फिसा बेलाय बिमा दंना गैया बिफा दंना गैया समाज दंना गैया जोंनि हिनजावसा गथ' नै नानिमोन बायदिया बेबायदि जाबायब्ला जोंनि इयुननि समाजा मा जागोन दे हिनजावसायानो बेबायदि जाबायब्ला इयुननि समाजा मा जागोन हौवासाफोरखौथ' बाद दोनखादों होनबा हिनजावसायानो बेबायदि जाबायब्लाथ' हौवासाफ्रा बेनिख्रुइ 99% गोजौआव मानो जादों बेबायदि कारना मा आं बेखौनो बुंबाय थानाया नोंसोरनाव जेबो थांखि गैया जेबो माबा गैया सिन्ता भाबना गैया आं दहाय बुंनाया जोंनियाव बोथिनै बोथिथाम ओंखाम रानजादोंमोन बै समाव 30-40 बोसोर सिगां जोंनि गेदेरफोर देरसिनफोर जोंनि लोगोफ्रा बेखायनो बिसोर फिल खालामदोंमोन अनुभब खालामनो हादोंमोन जिउआव आं माबा मोनसे जाथारनांगोन नङाब्ला आंनि लाइफआ सेस दिनै बेखौ नोंसोर फिल खालामनो हायाखै मानोना जों बिमा बिफाफ्रा नोंसोरखौ बिराद अनो मोजां मोनो आरो जोंनि बिमा बिफानि अननाय मोजां मोननायखौ नोंसोरो बिमा बिफानि दुरबलता उइकनेस होननानै साननानै लादों मानो कारन जोंना फिसाया सासेल' दा नंगौना नङा सानैल' फिसा हिनजाव सासे फिसा हौवा सासे बेखायनो जों बिराद मोजां मोनो बिराद अनो बे अननाय मोजां मोननायखौ नोंसोरो जोंनि बिमा बिफानि दुरबलता उइकनेस होननानै साननानै लादों आरो बे उइकनेसनि स्कप लानानै नोंसोरो बुंदों बाइक मोनाब्लानो आं लेखा फरायला हे फिसा सासेल' लेखा फरायाबा माबोरै जागोन आइफन मोनाब्ला आं फासि नांना थैनोसै माबोरै जागोन फिसा सासेल' फासि नांनानै थैयोब्ला परिबेसा बेबायदि खिन्थु जोंनि सानस्रिया मा जों मानो मोजां मोनदों मानो अनदों फिसा सासेल' बियो गान्दा गं जानांगोन मैसो गं जाबा जानाय नङा बेनो मास्टार जाथारनांगोन आंनिया फिसाया बेनो डक्टर जाथारनांगोन बेनो मोजां मानसि जाथारनांगोन बेनो थुनलाइगिरि जाथारनांगोन बेनो लिडार जाथारनांगोन बे थांखिजों जोंनि फिसाफोरखौ जों दा अनो बेखौ खिन्थु नोंसोरो जोंनि दुरबलता नोंसिनि बिमा बिफानि दुरबलता होननानै चान्स लायो स्कप लायो सोंनानै नायबानो जाबाय नोंसिनि बिमा बिफानियाव जेला नोंसोरो जोनोम जाजेनदोंमोन जोनोम जाखालिनो नोंसिनि बिमा बिफाया नोंसोरखौ बामनानै बुंदोंमोन बिमाया बास्तब बियो सिनेमानि डायलग नङा नै बिफा रिफिनाय नों बायदि लादों आं बायदि लादोंथाय नायलाय बाबुआ नानिया मिनिदों आं बायदि लादों जाबायगोनसै आं बायदिसो लादों मा खालामनो जोंहा आर्मि अफिसार खालामगोन मास्टार जानांगोन भारत बायदि लिडार जानांगोन पुनितर सारमोन बायदि प्रफेसार जानांगोन थांखिया जोंना गासिनाव बेबायदि आरो बे थांखिखौ लानानै नोंसोरखौ अनदों खुनु कमप्रमाइज खालामाखै मिथिबायना खुनु कमप्रमाइज खालामाखै जेजोंबो आं जे दहाय बुंदों इन्जिनियार फरायहैनाय दिल्लीयाव फरायनाय
इंजिनियार फरायनायनि बिफाया मा बुंदों आं गोबां बिथिङाव कमप्रमाइज खालामदों फिसाजों कमप्रमाइज खालामाखै गावखौसो कमप्रमाइज खालामदों बोथिब्रै ना बेदर जायोमोन बोथिसेल' जायोनो 15 बिगा हाया मालायनो आदि होबानो जानो थोयोमोन किन्तु गावनो खस्थ' खालामनानै 15 बिगा हाखौ खेथि खालामदों बिमाया रुपि बायदि बाजाराव मैगं थाइगं फानफैदों मानो नोंसोरजों जोङो खुनु कमप्रमाइज खालामाखै नोंसोर जा बिदों बेखौनो होदों थांखिया मा नोंसोरो मोजां जानांगौ किन्तु जा बिदों बेखौनो मोननायजों नोंसोरो मा जादों गाज्रि जादों आं नोंसोरसो होनबाय थादों नोंसोरखौ होनाखै जायफोरा जादों बिसोरखौ आं बुंदों मिथिबायना गाज्रि जादों जा बिदों बेखौनो मोननायजों नोंसोर गाज्रि जादों दा बेखायनो जों बुंनो गोनां जायो बिमा बिफाजों सावरायोब्ला होनो नाङा मबाइल होनो नाङा बाइक होनो नाङा जा बिदों बेखौनो होनो नाङा बेजों जोंनि फिसाफ्रा गाज्रि जादों जुदि सोरबा बुङोब्ला आङो आइफन मोनाब्ला लेखा फरायला लेखा फराया एबार एनुवेल एग्जामाव नोङो 90% मोनाबा नोंनि आथिंखौ जोफायगोन आं बेबायदि बुंना बुङो नोंगोना नङा खोथाया दा बेखायनो जोंसोरो जुदि गाज्रि जायोब्ला गाबोन आं बुंदोङो बेवहाय थानाय सोरबा गथ'आ जुदि गाबोन लामा ससेयाव ड्राग्स एडिक्टेड जायोब्ला बेथ' केन्सार बेराम बियो हामा ड्राग्स एडिक्टेड जायोब्ला ने गान्जा फाग्ला बिसोर गासिबो ड्राग्सआनो गोजा गान्जायानो देन्द्रायानो ड्राग्स एडिक्टेड जायोब्ला जौ फाग्ला जायोब्ला हिन्जावनि फाग्ला जायोब्ला बाइकनि फाग्ला जायोब्ला आं बुंदोङो नोंसोरनि लाइफआ 20 निफ्राय 35 बोसोरसिमल' 35ल' 20 निफ्राय 35ल' आरो नोंसोर थाब्लाबो गोथाङै गोथै मिथिबाय ड्राग्स